Assam Forest go back. Go back, go back. BPF হায় হায়। হায় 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 হায়। BTC সরকার হায় হায়। হায় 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 হায়। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। होमबा लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांग्रोदो। মুর্দাবাদ। মুর্দাবাদ মুর্দাবাদ। BPF सावैया सावैनांगौ, मालाय सावैगोन, गासिबो जों सावैना। मालाय सावना सावैनांगौ, महिलाफ्रा गासिबो सावैया सावैनांगौ, सावैनांगौ सावैनांगौ। बुंनो थाङोबा जोंनि लकेल बिटिसि मनमन बायद'आ 5 बोसोर सिगां एमसिएलए आव थानानै सरकार सालायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमदखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द' खालामदोंब्ला, दाथ' बिथाङा सरकाराव दङ। दा बिपिएफ सरकारा दिनैहाय, बिटिसि सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय। दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय। मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिन फैदों। गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिन फैदों। दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदि एसेबां गिदिर कम्पानिखौनो बे बिथाङा बन्द' खालामनो हादोंब्ला, गावनि सरकार गैयि समावनो, बे सरकार गैयि समावनो गाव बन्द' खालामनो हादोंबा, दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो परबतझरा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों मोनब्रै मोनबा सयथा सातथा गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे एसे हा, सासेनिल' नङा, बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300-400 घरनि हा। दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो। दा गावनि सरकाराव थानानै हांख्रायो, बन्द' खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो। दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन, जेनाखि गावनि एमसिएलए बिटिसि इलेकसनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि बिटिसिखौ बासायगोन होननानै, बिटिसि बासाव होननानै, बिटिसि बासाव, बिटिसि बासाव होननानै गाव बुंदोंमोन। गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो। दा जोंनिफ्राय बेखौनो बुङो, खावलायनो सानो जों, रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो, जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि, जाहाथे बियो बिथाङा मुनमुन बायद' बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ आरो बन्द' खालामथारनांगौ। नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ, जों खुद्रिसारबावगोन, थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द' खालामनांगौ। जों बागानखौ खालामहोआ आरो। बेवहाय मोनसे दखल खालामफैनाय जादों। जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 50, 40, 50 बोसोर रानिं सोलिबाय। जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो, आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों। जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो। बे फरेस्टआ फैनाया जाबाय दाखालि, मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिजाया जों गोसोआव गैला, नार्सारि खालामफैनो एवदोंमोन। एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथादों। होबथानानै बे बुंबाय आरो, जोंथ' बेहाय जेबो बुंनो हाया, रेन्जाराव थांदो, रेन्जारा मा बुङो। जों रेन्जाराव थांबाय। रेन्जारा बुंबाय, जोंथ' आंथ' जेबो बुंनो हाया, आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिएफअनाव थिनहरदों। डिएफअनाव थांनानै डिएफअजों रायज्लायबाय। डिएफअ होनदों, आंबो मा बुंनो बेखौलाय, नोंसिनि लकेल इएम दं, बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै। ओमफ्राय जों इएम नाव, लकेल जोंनि इएम नाव मुनमुन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों, जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो। दा नोंथांमोना मा लुबैदों बे? जोंथ' बागानखौ जों बेहाय खालामहोआ, थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बादि खालामनाय जादों, जाहाथे जोंनि बायदेवा बे खामानिखौ जानो बन्द' खालामो। आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जोंहा होबथानांगौ जानानै फैगोन। मनमन बायद'खौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मनमन बायद'आ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनिनो बे एरिया, बे जोंनि फर्टबजरा 1 नं फर्टबजरा समस्थिनि इएम, जाहाथे बे खामानिखौ बन्द' खालामो। आरो बायदेवा फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो। निस्सय बे बायदेवनि आखाइ दं। बेया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा, ओरै मावरि जरा, भालुक जरा, पुराना फानबारि, खालबान्दारि, फायखनदारा, दुलदुलि, सय सातथा गामिनि हानि मानसिनि हा दङ। आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा, सोरबा 5 बिगा, बे सिङाव सोरबा रबार गायदों, सोरबा औवा गायदों। एबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो। आरो बायदेवा बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि MCLA नि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना, बेयाव आं गसंगोन, बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ, नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों, आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवा गावनो खुद गावनि खोथाजों बुंदों। दिनै सानाव गसंथादों बायद'आ नोंथांमोननि खोथा होनाय बायदि गैया। गैया, जों खोथा होनाय बायदि जों बायद'आ जों गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै, उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ। बे खोथाखौ बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन ना बिसायख'थि जोबनानै? बिसायख'थि सिगां, माने गाव इलेकसननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों। दा नोंथांमोना बिथांजों सावरायफिनदों ना सावरायफिनाखै? जोङो बायदों, जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डाम हैनाय दोनदों। ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदों, जों खुद फेस टु फेस मुभ खालामनानै जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन। मा बुंदों? बायदेवा बुंदों नोंसोरनाव रबार खालामोबा बेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन? उसुबिदाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार गायबाय, बेयाव सासेल' हा नङा, जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया, जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा सोरबा एसे एनै रबार गायनानै जादों, बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव। बे हारिया गासिबो ट्राइबेल एरियानि। ट्राइबेल एरिया, जों बे गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा, ट्राइबेल मानसिखा जों बाहाय। डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस हरदोंमोन नामा? डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै। डाइरेक्ट सिदा? डाइरेक्ट सिदा मावफैदों। आं खोनानो मोनदों माबा एनसिटिजों लागायगोन बा माबा खुन्थिया गायगोन होननानै। बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन। दाखालि फैनानै जास्ट ओरै बिसोरो मानसिखौल' थोनहरदोंमोन हाखर जावनो, पेन्टिं टेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बादा होनाय जादों। ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो। बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै होनदोंमोन, बिसोर फैयाखिसै। दा बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय। नै दिनै जों बेखौ बे खामानिखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया, प्रसेसन खालामनांगौ जानाया नैबे दिनै बायध्यतायाव जों खालामनांगौ जाबाय। ओरैनोथ' बे हाया भिलेज बाउन्डारियाव। भिलेज बाउन्डारि आरो जों बोरै हगारनो? बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन। सिनि बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ होफैदोंमोन। बुखुनाया ओरैबायदि, बे क्लाबफ्रा बे नैबेयाव न' लुदोंमोन, बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय, गावस्रा माल माथा दं, ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं, बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोनदों होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै, गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन, नोंसोरनि बुखुनानै बेयाव दोन होननानै फरेस्टफ्रा बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय तखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों। बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ? डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन, गावसिनि बागान खालामगोन। दा लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नङा होमबा दा?